गिबियावनो बड'लेण्डनि ओनसोलनि गासै हारि धोरोमारि सुबुंफोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायजों लोगोसे UPPL दोलोनि जानानै खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा दिनै UPPL हान्जाया बा जोंनि बिजनारि दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL हान्जाया थांनाय 5 बोसोराव जोङो सोलायनायनि मोनसे स्ल'गानजों सरकार दाखांनायनि उनाव बा सोलायनायनि मोनसे सरकार सालायखांनायनि उनाव दिनै जोंनि इलेक्शननि प्रक्रिया बायदियै फिन BTC हालामाव फैगौ 22 सेप्तेम्बराव जोंनि BTCनि 2025निफ्राय 2030सिम 5 बोसोरनि थाखाय गोदान सरकार जे सायख'नायनि जे प्रक्रिया बेयो सोलिगासिनो दङ। दा जोङो BTC ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय जौगानायखौ सुफुंनो थाखाय दाजानाय मोनसे राजनिति हान्जा हिसाबै UPPL हिसाबै गासै 40टा जोंनि BTCनि जे समस्तिफोर बेवहाय मैखोमै बाहागो लानो थाखाय ओंखारदों। दा जोङो थांनाय 7 मास सिगांनिफ्रायनो जोंनि संगठनिक बा पार्टीनि जे माने लेभेलाव खामानि मावनांगौ दङ जों बेखौ कन्टिनिउ लाबोबाय थाखादों। दा बेनि थाखायनो जोङो नैबे बिसायख'थियाव बाहागो लानाया जोंनि थाखाय बिराद माने सिस्टेमेटिकेलि पार्टी हिसाबै सिस्टेमेटिकेलि अथेन्टिकेलि डाटा बेस जोङो हिसाबै बाहागो लादों। दा जेखिनि परिबेस जोङो नुनो मोनदों बा थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि नुबाय दिनै गोबां माने जोंनि सानसुमैफोरा बुंसोलायदों जे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा नैबे 5 बोसोराव माने जेरैबायदि मिशन आरो भिजनाव खामानि मावदों बा जेरैबायदि मोनसे दिनै जागायदों दा बे खामानिया 50 बोसोर सिगांनि बा 40 बोसोर सिगां आवगायनानै थाबाय। गुबुन दैदेनगिरिफोरा फैनानै गाबोन प्रमद बर'नि जायगाखौ लाफैनांगौबा बा बेवहाय सोरबा गुबुन हान्जाया फैनानै BTCखौ सालायफैनांगौब्ला माने बिथांमोननो दिनै जे मोनसे मिशन भिजन जागायबाय बेसिम सौहैनो थाखायनो हयथ' 40-50 बोसोर बिदि सम नांगोन होननानै बुंसोलायदों। दा ओंखायनो जोंनि थाखाय गासैबो समस्तियाव जे बिसायख'थि जागोन बेवहाय जोङो मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन आरो बिनि थाखाय जोङो 8 नं दतमा BTC बियाबनि थाखाय जोङो खुब माने खाफाल गोनां होननानै बुंनांगोन आरो जोङो भाग्यबान होननानै बुंनांगोन। दिनै जोंनि नैबे समस्तियाव जोंनि नैबे बियाबावहाय जोङो UPPL दोलोनिनो मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौनो जोङो मोननो हादों। दा बेखायनो दिनै दतमानि गासै 53,000 भटार्स रायजो राजाफोरा बेवहाय खुनु माने धोरोम बेबायदि पार्टी बासियालासे जोंनि जे बिजाथि प्रमद बर' बिथांखौ देरहाहोनो थाखाय खालिबोल' बिसायख'थिया माब्ला फैयो बेखौ नेनानै दङ। दा एसे साबसिनै बुजिनो हानायनि थाखाय आङो जोंनि दतमा समस्तिनि जे भटनि जे पेटार्न बेखौ आङो एसे फोरमायनो लुबैदों। दा बेवहाय जोंनियाव गासै 53,000 भट दङ। 53,000नि गेजेराव बर' भटानो 27,500 दङ। मुस्लिम भटा जोंनियाव 9,500 दङ। राजबंसिया 9,000 दङ। बिदिनो गुबुन गुबुन गासै बेबायदि दङ आरोखि गासै 53,000 दङ। दानिया नायदो बेवहाय जोङो BPF बा नांगोलखौ लानानै जोंहा इसेबां माथा मारिनांगौ गैला बा बिसोरनि बागै जोंहा साननांगौ गैला। दतमा समस्तिल' नङा गासै माने अभारअल 40टा समस्तियाव दिनै BPFनि नांगोलनि अबस्थाया जोबोद गाज्रि जोङो बेखौ नुदों। बिथांमोना 4-4-5सोल' सिट देरहायोब्लाबो बेवहाय आसरित जानांगौ जोङो दङ होननानै सानाखै। दा बेबायदि दा जोंनि समस्तियाव जोंजों खुनु BPFआनो जा BJPआनो जा बा गुबुन दोलोआनो जा कन्टेस्टआव फैनाय नङा आरोखि। खमसे खम जोङो बेबायदिनो 6-7 हाजार बारा भट लानानै जोंनि समस्तियाव देरहानो थांगासिनो दङ। दा BJP हिसाबै जोंनियाव एसे बिथाङा BJPनि जाय बिजाथि बिथाङा गोबां बिदि धोनि थाखा फैसा गोनांखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थाखा फैसा होनायनि गेजेरजों थाखा फैसाजों बायनानै इलेक्शन देरहानो थाखाय बिथांमोना सेस्था खालामदों नाजादों। खिन्थु दिनैनि समाव बे 21st सेन्चुरियाव दिनैनि जुगाव थाखा फैसायानो जे गासिबो बा जोंनि रायजो राजाफोरखौ इलेक्शननि समाव थाखा होनायनि गेजेरजों देरहानो हागोन जोङो बेखौ नुवा। खारन 2021आवबो बिथाङा जोंनि बे समस्तियाव MLA इलेक्शनाव बिथाङा गेलेदोंमोन। दा बैबायदि माखासे एसेबां थाखा फैसा बाहायसेयावबो देरहानो हाखायाखै। दा एबारावबो बिदिनो जानानै थांगासिनो दङ।
आरो बिजेपि हिसाबै दिनै जों बर' मानसिफोरा बिजेपिखौ एक्सेप्ट खालामनायनि बा सोरबा कंग्रेसखौ एक्सेप्ट खालामनायनि खुनु बेवहाय प्रश्न फैया। खारन दिनै जोङो जे बिटिसिखौ मोननो हादों, बे बिटिसिखौ जोंनि रिजनेल जे पार्टि बियो इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा, जायहा 35 लाख जोंनि जनसंख्या रायजो राजाफोरजों दाजानाय जोंनि लकेलनि जे आनसलिक दल, बेनो सालायनांगोन। बेवहाय सोरबा बिजेपि कंग्रेसआ सालायहोफैनायनि बा बिथांमोनखौ बाहाय लाबोनायनि खुनु मोनसे बेबायदि सोंथियानो फैया आरोखि। दा बेबायदि दा जोंनियाव ओंखायनो बेवहाय बर' मानसिफोरा खुब बेसि जायफोरा दिनै पार्टिनि हार्डकर वार्कारफोर बिजेपिनि, बिथांमोना भट होगोन। 2 नाम्बाराव मुस्लिमाथ' होखाया। दा बर'जों मुस्लिमजों जों गासै 37,000 सामथिं दङ। दा बे मोननै जाथिया भट होआ मानि बा बेनि भटखौ मोना मानि गुबुन पार्टिया बेवहाय जेबो खामानि गैया। दा बाखि राजबंशीनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिदिनो 15,500 भट थायो। 15,500आवबो 15,500 फल जाया, 12,000 13,000 फल जागोन। दा बेखौ गथा मोनब्लाबो बिथांमोना बिजेपिया देरहानायनि खुनु अंख गैया। बा बेबायदि 12-13,000 माने भटआ जे बेयाव थांजोबगोन जोङो बेखौ बुंनो हाया। खारन दिनै जों जे परिबेस नुदों, जोंनि राजबंशीनिफ्राय लानानै आदिबासि, मुस्लिम, राभा, नेपालि, जोंनाव जेसेबां जाथिफोर दङ, बेवहाय दैदेनगिरि हिसाबै, बिबानगिरि हिसाबै जोंनि पार्टियाव खामानि मावदों। खुनु मोनसे कन्डिसन गैया। जोङो एखेबारे बयबो लोब लोब ओंखारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। दा दिनैनि तारिखआव दतमा समस्तियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा बिराद मोजां भटआवहाय, बिराद बुरजा मार्जिनावहाय देरहालांनो थांगासिनो दङ आरोखि।